गुड इभिनिं लोगोफोर नै साना सोनाब फारसे हाबनोसैयानो ओमफ्राय आं नोंथांमोनजों माबा मोनसे शेयार खालामनो बेनो जाहैबाय भेजिटेबल गार्डेन लोगोफोर वाव नैबे बानलु मा बानलु होनदों बेखौ गोलाव गोलावथार माइक्र' बानलु होनो बियो माइक्र' बानलु गोलाव गोलाव सेरे सेरे गोलाव गोलाव आरो बिराद गोसा फिथाइया थाइदोंआनो नै मालाय खानानै मोनजाबाय थायो बियो जाहैबाय माइक्र' बानलु बेनि उनाव आं नोंथांमोननो खिथानोसै नै अनियन लिभ्स नै अनियन लिभ्स बिराद मोजां मोजां जाथारदों नै अनियन लिभ्स ओमफ्रायहाय नै बियो जाहैबाय बानलु बोरदोन ओइ सार ए गांजेमा खेलायानो जोबलालै क'क्राझाराव ओमफ्राय नैबे जाहैबाय करियान्डार बियो दुन्दिया बियो आंनि जोलैखौ लानानै फोदोंमोन नै आब'आ कार्टुनाव बिराद मोजां जादों ओमफ्राय नै बेयो मा बानलु माइक्र' बेबो माइक्र'मोन ओमफ्राय नै बेना फुरलाङो फार्स्टआवहाय ब्लेक जायो उनावहाय ग्रिन जालाङो आरो माइक्र' बानलु ओमफ्राय नायदो नै बियो बिन्सखौ मायाव गायदों नै नायदो नोंथांमोनहा थाव दुंग्रायाव गायदों नोंथांमोनहाबो गायनानै जा ओमफ्राय नै बियो जाहैबाय नामखौ मिथिया आं चाइनिस लाइसो होनो बेखौबो गायदों नै बेबायदि ग्र' बेगाव ओमफ्राय नै बियो जाहैबाय टमेट' गिदिर फिसा नङा नैबेबो टमेट' आरो ओमफ्राय नै ओरै बेयो गायजेननाय पुदिना आइ आब' लाइया बेनो ना लाइ फोदों बेवहाय बेयो जाहैबाय टमेट' ओमफ्राय नैबे बिन्स मोनजासिगोनानो नैबेबो टमेट' बेबो टमेट' नै बिबार बारबाय बिबार लाबाय बेबो टमेट' ओमफ्राय सामब्रामखौथ' दहाय आं मोनसे खिथाखाबाय नै बे ग्र' बेगनि बांद्राय मोजां जायाखै आरो बियो ओमफ्रायहाय नै बेबो बिन्स ओमफ्राय बेबो बिन्स नैबेबो बिन्स आरो नै लोगोफोर नोंथांमोनहाबो गायनानै जा ग्र' बेगनिफ्रायनो मोनजायो लोगोफोर हा गैया ना जेबो ओरैनो थानाङा नायदो नै बेसे मोजां मोजां थार्मकल मा होनो बियो ना कार्टन थार्मकलखौनो होनो खोमालै बेखौ नामाथाय मोजां जादों नै बेबो बेयावनो मोनजायो आरो ना बिबार लाबायनो हनै आंनि बिब' मेदाम आरो बेनिनो गार्डेना हाय होन गार्डेन मालिक